যে আগত যিখন চৰকাৰ আছিলে এই চৰকাৰে দাদাগিৰি কৰি বিভিন্ন মদ ভাং জুৱা মেলা বিভিন্ন পৰিৱেশ সামাজিক অস্থিৰতা এই অঞ্চলত চলি আছিলে আমাৰ চৰকাৰ অহাৰ পিছত সামাজিক সুস্থিৰতা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত বুজাবুজি ভাল এটা মৰম স্নেহ বিশ্বাস আকৌ ঘূৰাই আনাত সক্ষম হৈছে সকলোৰে ৰীতি নীতি সংস্কৃতি বিলাক ভালকে প্ৰচলন হৈ আছে এই আটাইবোৰ কথাটো লৈ পেলাই আজি বিটিআৰ অঞ্চলত বহুত ডাঙৰ এটা পৰিৱৰ্তন আহিছে যিটো নেকি আগৰ বিপিএফৰ চৰকাৰৰ সময়ত আগৰ নেতৃত্ব এই কথাবিলাক গুৰুত্ব দিয়া নাছিলে তেখেতসকলে নিজৰ ৰাজনৈতিক মুনাফাৰ কাৰণে বিভিন্ন মানে এই পৰিৱেশবিলাক তেখেতসকলে ইগনোৰ কৰিছিলে বা তেখেতসকলে ফেল কৰিছিলে এতিয়াৰ সময়ত চাওক আমি এইবিলাক কোনো হ'বলৈ দিয়া নাই আৰু থাৰ্ড পইণ্টটো হৈছে গুড গভৰ্নেন্স যেটো সকলো বিচাৰিছিলে সুশাসন লাগে সুশাসনৰ কাৰণে আমি চৰকাৰত সেক্ৰেটাৰিয়েটৰ লৈ প্লাই ডিস্ট্ৰিক্ট ব্লকলৈকে আমি আলোচনা কৰিছো ট্ৰেনিং কৰিছো পৰ্যালোচনা কৰিছো বিভিন্ন মিটিং কৰি নিৰ্দেশ দি প্লাই এতিয়া ষ্ট্ৰীমলাইন হৈ গল আমাৰ সময়ত অফিচাৰ বিলাক বিটিআৰত থাকি ডিউটি কৰিব লাগে অফিস বিলাক সময়মতে হয় কাম কাজ বিলাক সময়মতে হৈ আছে আৰু প্ৰায় 5000তকৈ অধিক চাকৰি দিয়া হল আঠানা পইচাও ঘুষ লব পৰা নাই তেনেকা এটা পৰিৱেশত আমি কাম কৰি আছো গতিকে আমাৰ হাতত ইস্যু আছে এই ইস্যু বিলাক লৈ প্লাই ৰাইজৰ লগত যাম আৰু ৰাইজে ইতিমধ্যে বিটিআৰ অঞ্চলৰ যত যায় আপুনি মুখে মুখে সবৰ কথা শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা উন্নয়নৰ বিটিআৰ যে হৈছে এটো সবে মুখে মুখে কব रंजा खुसिनि गेजेरजोंनो गोबां इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै जोंखौ सिगांनिफ्रायनो लेंहरबाय थादोंमोन खिन्थु जों टाइम होनो हायाखै दिनै फैबाय दिनै फैनाय लोगो लोगो बिथांमोना गोबां खुसिनि गेजेरजों दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय 26 जन जगदान जाबाय ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा प्राय माखासेया जोंनि मानसिफ्रा इउपिपिएलनि ज' मोनसे फिसा मिटिं जालायनायनि गेजेरजों दिनै 26 जन जगदान जानाय जाहैबाय नोंथांनि नुजाथिनायाव जे बावैसो सिगां दहायसो फुं समावहाय आरोबाव जानानै थांबावदोंमोन आरो नैबे समावबो जानायखौ नुनो मोनदों सार उद्देश्यआ मा सार बिथांमोननिया बिसोरनि उद्देश्यआ माने इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै एबा इउपिपिएलनि जानाखि सालायनाय बिटिआर गभर्नमेन्टआव बिथांमोना अंशदार जाफानानै बे एरियानि सुख शान्ति एबा जौगानायनि थाखाय इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों नैबे ओनसोल बा नैबे थासारि नैबे ओनसोलनि गामि गफाया सोब गोग्लैसोनाय गामि सार मा फोरमायगोन नंगौ बे बैग्रिगुरि गामिसिम फैनायाव खावसेनिफ्रायनो बे लामायाव फैयै फैयै बे ससेनिफ्राय खोब गाज्रिथार कालभार मोननैसो गोदान मावजानाय जाबाय बावैसोनो हान्थामेलानि थाखाय थेवबाबो लामाया एसेबां मोजां जाजोबाखै बियो नेक्स्ट नैबे जानाखि फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयारावहाय सेन्ट ग्रेभेलनि लामा मावजानायनि माबायाव दङ बियो मावजागोन बावैसोनो दा माखासे लिस्टफोरबो बानायगासिनो दं हयथ' बियो इलेक्सननि उनावनो गोदानै माखासे सेन्ट ग्रेभेल लामा आरो कालभार फैदेरबावगोन बे फैदेरनायाव बे लामायाव हमजानायनि मावफुंजानाय लामायाव दं एनडिएनि बिजाथि महरै फोसावजाखांनायनि उनाव जोंनि एनडिएनि दोलो जेरैहाय इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि बिनि मावथि कार्यकर्ताफोरखौ जायगा जायगा थांनानै लोगो हमहैनाय पाब्लिकफोरखौ लोगो हमनाय बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों दिनैबो मंगलाजरायाव बे एखे हाबाफारिनिनो बाहागो हिसाबै आं बाव फैनानै जोबोद मोजां मोनदों जे दिनैहाय रायजो राजाफ्रा फैबाय थानाय 7 मे तारिखआव बिसायख'थिया जागोन बेखौल' नेनानै दङ एनडिए हिसाबै जों दिनै जिबायदि मजबुत अबस्थायाव दङ बे निस्सय जोंनो मोजां मोनसे फिथाइ होगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो जोङो एनडिए हिसाबै दिनै जोबोद मोजां मोनसे थासारियाव दङ एनडिए हिसाबै बिटिआर सरकार आसाम सरकार आरो भारत सरकारा जोंनि साधारन पाब्लिकनिफ्राय लानानै जिखिनि जौगानाय हाबाफारि मावदों बे हाबाफारि मावनायाव दिनै मोनफ्रोमबो थाखोनि रायजो राजाफ्रा सरकारि आसनिजों निस्सय बेनिफिट जादों आरो नैबे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जितु मोनसे समाव बिराद मोनसे दुं हाव थासारिमोन बे थासारिया दिनै प्रमद बर' बिथां सरकार दाखांनायनि उनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ मिनिस्टार जाखांनायनि उनाव दिनै बिटिआरजों लोगोसे सारा आसामावनो दिनै आन्दलननि परिबेस गैलिया दिनै बन्धनि परिबेस गैलिया दिनै मा जाबाय गोजोन खौसेथिनि थासारि फैबाय बिदा फंबाय सानलायनायनि थासारि फैबाय दा बे बेलायाव रायजो राजाफ्रा दिनै नैबे सरकारनि प्रति जोबोद मोनसे अनसायनाय बे सरकारनि खाथियाव दिनै रायजो राजाया दङ आरो बे सरकारनिफ्राय रायजो राजाफ्रा जोबोद माबा माबि मोननो आरोबाव नेनानै दङ दा बे बेलायाव
जों नुदों जे 70% भट शेयार जों मोननो थांगासिनो दं। दा बेखायनो नों जेखौ बुंदों जे मोननै राजखान्थि दोलो बे फेक्टर जागोन नामा? दा फेक्टरनि खोथायानो बाव फैया। मानोना जोङो 70% भट शेयार मोनखांनायनि उनाव सोरबा दोलोजों माबा मोनसे फेर मारिबावनांगौ होननानै आं साना। बेखौनो दिनैहाय बिजाथि महरै गसंदों आरो फैनानैबो नुबाय आरो सिगाङावबो आं फैबाय थाखायोमोन। दा बेयाव नुदों जे पर्बतजरा ओनसोला बिराद मोनसे नेग्लेक्ट खालामजानाय बायदि मोनसे थासारियाव दंमोन आरो बेयाव मा जे बबेबा ओनसोला नोङो बिलासिपारा बबेबा गौरिपुर बेबायदिजों नोङो बोनजानानै दंमोन समस्ति हिसाबै आरो बैनि हयथ' जायफोर MLA महरै दंमोन बा MP महरै दंमोन बिथांमोनाबो नायस'फैनो हायामोन। खिन्थु दिनैहाय गोदानै नोङो समस्ति दाफामनायनि उनाव बे पर्बतजरा समस्तियाव बे हाबबाय। जोङो इयुनाव जोंनि बायदियै जोङो बिजाथि सायख'नानै लागोन आरो बेबायदिनो सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जों सायख'नानै लागोन। दा नुबाय जे नैबाव लामा सामाया जोबोद गोग्लैसोनाय, खिन्थु दिनै बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा सुक्तिनि माखासे दफाफोरखौ दिनै बे ओनसोलाव हरदों। जेरैहाय पलिटेकनिक बे पर्बतजरा ओनसोलाव जाफैबाय। दिनै बिटिआर सुक्तिनि 6.3 दहायजों दिनैहाय नोङो थिफ्राय कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय आरो बेबायदिनो दिनै आयुष हस्पिटाल फैबाय। आरोबाव माबा माबि जोंहा लाबोबावनांगौ दङ। दा लामा सामायाबो निस्सयखै फैबाय थानाय समाव आं MP महरै देरहाखांनायनि उनाव भारत सरकारनि गेजेरजों जिफोर लामाफोर बानायनो हायो, जिफोर आसनिफोर खालामनो हायो, बेखौ निस्सय नाजानाय जागोन आरो खोब खम समनि गेजेराव बे हाबाफारिफ्रा निस्सय मावफुंजागोन।